खुलुमबाय दिनैनि NBNN नि बर' रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझाराव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 22थि गायसनथाय सान फालिनो साखा-फारा अल मेघालया बड' वेलफेयार गौथुमनि बानजायनायाव शिलंआव बैसागु बिदाय फोरबो फालिदों सेकेन्डारि फरायसालिनि कन्ट्राक्चुएल लोगो फोरोंगिरिफोरा थाखो बैकट सोमावसारनो साखा-फारासै रुंसारि निर्मल बसुमतारिनि गोसोखांथियाव गेवलां सावराय जथुम खुंफुंदों आरो क'क्राझाराव रेलगारिजों सौख्लायजानाय सासे सुबुंनि जिउ खहा दानिया फैदो आबुं रादाबाव बिटिडिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि सोनाब फारसे सानजामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंगा 22थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सानखौ खुंफुंनो साखा-फारा जादोंसै दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 15 आरो 16 मे अक्ट' साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय गा 22थि बाथौ धोरोमनि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै गिबि साननि हाबाफारिनि फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय बाथौ धोरोमनि सायाव बेंखन सावरायमेल खुंफुंनाय नैथि साननि हाबाफारियाव क'क्राझार सहराव हारिमुआरि हानजा सुनाय आरो सानजौफुआव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन होननानै बुङो तारमाने मंगलबार और बुधबार दिनाखन এই সমাৰোহ আয়োজন কৰা হৈছে আপোনালোকৰ সেইকাৰণে আহ্বান কৰিছিলোঁ যাতে এই আয়োজনৰ সম্পৰ্কে কিছু আভাস দিয়া হয় ইয়াৰ মুখ্য হাৰমৰ্ম হ'ল আমি 26 বছৰত বাথৌ ধৰ্মৰ কাৰ্যসূচীবোৰ কেনেকুৱা ধৰণৰ আগবাঢ়ি আনি আছো বা লৈ গৈ আছো এইটো সম্পৰ্কে ইয়াত বিশদভাৱে আলোচনা কৰা হৈছে गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी आसामनि मन्त्री चन्दन ब्रह्म प्रमेला रानी ब्रह्मजों लोगोसे जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो धोरोमनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोराबो रैहोर फैनानै बाहागो लागोन होननानै बुंबावो समबाराव बड'फा हारिमुआरि नयाङाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मन्थु मोसाहारिया बाहागो लानानै बुङोदि फैगौ 15 आरो 16 मे अक्ट'आव खुंफुंनो लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि गा 22थि गायसनथाय साननि हाबाफारियाव हादोरजों लोगोसे फारियै नेपाल बांलादेश चीन तिब्बतनि बाथौ धोरोमारिफोरा सावराय जथुमाव बाहागो लाफैगोन होननानै खौरांगिरि मेलाव बुङो 16 तारिख मुकলি সভা এই মুকলি সভাত বিটিসির চিফ মাননীয় শ্রীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ৰাজ্যসভাৰ সাংসদ শ্ৰীযুত বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়া লগতে ইয়াত ডিসিশন কমিটিৰে সভাপতি তথা বিটিসিৰ ডেপুটি চিফ মাননীয় শ্ৰীযুত খাম্পা বৰগয়াৰীৰ লগতে মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম মন্ত্ৰী প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম তেওঁলোকে মুকলি সভা দিনাখন উপস্থিত থাকিব আৰু 16 তাৰিখ পুৱা 10 বজাৰ পৰা বিভিন্ন জিলাৰ পৰা যিবিলাকে বাছ লৈ আহিব তেওঁলোকক লৈ আমি কক্ৰাঝাৰ নগৰত এটা শান্তি সমদল উলিয়াম য'ত আমাৰ ধৰ্মীয় শোভাযাত্ৰা লগতে কালচাৰেল প্ৰচেছন কৰা হ'ব আৰু কমেও সেইদিনাখন 5000-6000 মান আমাৰ বাথৌ ধৰ্মীয় ৰাইজে ভাগ ল'ব আৰু এইটো আমাৰ সাফল্যমণ্ডিত হ'ব বুলি আমি আশা কৰিছো खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै खुंफुं आफादनि मावफुं आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमसाव रैमारिया बुङोदि साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां दुलाराय बाथौ महासभानि 22थि गायसनथाय साननि हाबाफारियाव बाथौ धोरोमनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन होननानैबो बुंबावो 16 तारिख मे माहर बड'फा कालचारेल कमप्लेक्सत अनुष्ठित হ'ব মই অভ্যৰ্থনা কমিটিৰ হৈ সকলো জাতি গোষ্ঠীৰ মানুহ ভাষা ভাষীৰ মানুহক ইয়াক অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ এই ধৰ্ম সঁচাকৈ বড়োসকলৰ এটা একদম আদিম ধৰ্ম ইয়াত ৰীতি নীতি আছে আৰু গোটেই বড়োসকলৰ যিমানখিনি কৃষ্টি সংস্কৃতি আছে এই কৃষ্টি সংস্কৃতিসমূহ এই বাথৌ ধৰ্মৰ পৰাই উৎপত্তি হৈছে অল মেঘালয়া বড' वेलफेयार गौथुमनि बानजायनायाव 12 मे अक्ट'आव शिलंआव बैसागु फोरबो फालिदों
हादोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन खना खनला ओनसोलफोराव रंजालि बैसागु फोरबो बैसागु बोथोरखौ बिदाय हरनायजों लोब्बा लाखिनानै बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनाय नुनो मोननायजों लोगोसे आसामनि नसुंसे रायजो मेघालयावबो रंगिना संगिना हाबाफारिजों बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनाय जायो। दुलाराय मेघालय बड' वेलफेयार गौथुमनि बानजायनायाव 12 मे अक्ट'आव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों डन बस्क' हल लाइट थुमख्रानि अडिट'रियाम नब्लाङाव खुंफुंनाय जायो। गुबुन बोसोरफ्राव खुंफुंनाय बायदि देग्लायबो मेघालय रायजोनि शिलंआव खुंफुंनाय बैसागु बिदाय फोरबो हाबाफारियाव रंगिना संगिना हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय नुनो मोननायजों लोगोसे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेघालय रायजोनि बारग' एमएलए केसि बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो अल मेघालया बड' वेलफेयार गौथुमनि आफादगिरि सिकेन्द्र ईश्वरीया। मख'नाय जायोदि बैसागु बिदाय फोरबो खुंफुंनाय हाबाफारियाव मेघालय रायजोनि गोबां बर' सुबुंफोरा बाहागो लानानै जोबोद गोजोननाय फोरमायो। फोरोंगिरिया थसे ममबाति गावखौ जोंनानै गुबुनखौ सोरां होयो नाथाय सरकारा सेकेन्डारि फरायसालियाव कन्ट्राक्चुएल लोगो फोरोंगिरि मावफारिफोरखौ सरकारा साख्रियाव अरायथा खालामनाय हाबाफारि मावफुंनायाव बिटिसि सरकारा फेलें जादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। समबाराव क'क्राझार सहरनि क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय दुलाराय बिटिएडि गोजौसिन गेजेर फरायसालिनि कन्ट्राक्चुएल लोगो फोरोंगिरि गौथुमनि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंनाय जायो। खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै दुलाराय बिटिएडि सेकेन्डारि फरायसालि गौथुमनि आफादगिरि कालिचरन बसुमतारिया बाहागो लानानै बुङोदि बिटिएडिनि सिङाव गासै 500निबो गोबांसिन सेकेन्डारि फरायसालिनि कन्ट्राक्चुएल हाबा मावग्रा लोगो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि सरकारा एसेबो राहा लायाखै होननानै गोख्रों अजद दैखांदों आरो फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनायनि सोलाय गोदान बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि मावफुंनाय नुनो मोनदों होननानै गोख्रों रावजों सोंखारियो आरो फैबाय थानाय समफोराव गोजौसिन गेजेर आरो फरायसालियाव कन्ट्राक्चुएल लोगो फोरोंगिरिफोरखौ थाबैनो अरायथा साख्रियाव थिसननायनि राहा लायाब्ला गणतान्त्रिक राहाजों गोख्रों सोमावसारगोन होननानै हुमखि होयो आरो थाखो बयकट खालामनो साखाफारा जायो। निजुक्ति प्रसेस चलि আছে এইটো ইমিডিয়েট ষ্টপ কৰিবলৈ আমি আহ্বান জনাইছো চৰকাৰক বিটিসি চৰকাৰক নহলে আমি ক্লাছ বৰ্জন কৰাৰ আমি কাৰ্যসূচী ল'বলৈ বাধ্য হ'ব। আৰু এটা দুখ লগা এটা আমাৰ অৰ্ডাৰ আহিছে গভৰ্ণৰৰ ফালৰ পৰা যে উইদাউট পে আমাক লিভ দিছে, মানে আমি যদি লিভ লওঁ আমাক চৰকাৰে এতিয়া খাব নিদিয়ে, আমাক পেমেণ্ট নিদিয়ে। মেটাৰনিটিৰ ক্ষেত্ৰই হওক বা মেডিকেল লিভেই হওক লিভটো দিব কিন্তু আমাক খাবলৈ নিদিয়ে। এতিয়া আমাক বিএড কৰিবলৈ লিভ দিছে কিন্তু বিএড কৰাৰ সময়ত আমি কি কৰি আমি বিএড কৰিম, কোনটো খাই পেলাই কি খাই পেলাই আমি বিএডটো কৰিম, আমাক যদি চেলাৰিটো নিদিয়ে। आसामखौ बुखावनानै बुरलुंबुथुर दैमानि साहा बाहागोआव थानाय बर'फोरनो थाबैनो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिना होनांगौनि दाबिजों आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथाय दाफुंना होनांगौनि दाबिजों सोमावसारग्रा आफादफारि एबसु एनडिपिपि आरो पिजिएसिबिएमनि बानजायनायाव थांनाय 2 मे अक्ट'निफ्राय 12 घन्टा राजालामा होबथानाय हाबाफारियाव बाहागो लानानै न' फारसे थांफिननाय समाव हरखाबै लामा जाब्रबथायजों अबथिरायै जिउ खोमानानै लानांनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि समरपुरि गामिनि थागिबि 46 बोसोर बैसोनि रुंसारि निर्मल बसुमतारिखौ गोसोखांनानै 13 मे अक्ट'आव आंगो गामि समरपुरि बिसमुरियाव मोनसे गेवलां सावराय जथुम खुंफुंनाय जायो। मख'नाय जायोदि क'क्राझार जिल्लानि कारिगाव दिन्थिफुंनाय 12 घन्टा राजालामा होबथानाय हाबाफारियाव बाहागो लाखांनानै न' फारसे थांफिननाय समाव लामा जाब्रबथायाव जिउ खोमानानै लानांनाय रुंसारि निर्मल बसुमतारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो बेनि थाखाय अबंनि खाथियाव आरज गाबो। न'खरनि नुजाफैनाय बिमा आरो बिथांनि बिसि बयखौ आङो बिबार बावनो थाखाय खावलायगोन। मुस्लिमा दुलुर बसुमतारि आरो गथ'फोर
बिथांमोनखौ आङो फारि बिबार बावजेननो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनाव जों कन्डलेन्सनि मोनसे हाबाफारि लागोन। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङोदि बर'फोरा गावनि आंगो राव हारिमु थामोनथानि थाखायसो सोमावसारबोदों आरो बड'लेण्डनि जेंनाया जेब्लासिम सुस्रांजाया अब्लासिम सोमावसारलांबाय थागोन होननानै बुङो। बर'সকলে নিজৰ ঐতিহাসিক যেটো অধিকাৰ সেই অধিকাৰটো বিচাৰি পেলাই আন্দোলন কৰি আছে আৰু এতিয়া ভাৰতখন স্বাধীন হোৱাৰ পিছত ভাৰতৰ যেটো সংবিধান আছে সেই সংবিধানত জনজাতি হিচাপে যিখিনি প্ৰাপ্য অধিকাৰ পাব লাগে আৰু বড়ো হিচাপে যিখিনি অধিকাৰ পাব লাগে সেই অধিকাৰবিলাক বিচাৰিহে নিজৰ আত্মমৰ্যাদা লৈ পেলাই নিজৰ ডিগনিটি লৈ পেলাই সকলো দিশৰ পৰা জনগোষ্ঠীটোক সুৰক্ষিত কৰিবলৈ ভাষা সংস্কৃতি সব দিশৰ পৰা আমি সংগ্ৰাম কৰি আছো। थांनाय हराव क'क्राझार रेलवे स्टेशनाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजियो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार रेलवे पुलिसनि सुलुङाव फोरमायदों दि थांनाय हरनि 12:49 रिंगायाव क'क्राझार रेलवे स्टेशननि सोनाबथिंजाय रेल लामाखौ बारस'नो नाजानाय सासे सुबुङा रेलजों दानस'जानानै अबथिरै जिउ गोमायो। डाउन आलिपुरदुवार लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेस रेलगारिजों दानस'जानाय सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि फकेरग्राम पुलिस थानाय सिङाव थानाय पेटेल गावनि थागिबि नाजिन नाथनि फिसाज्ला अजय नाथ होननानै सिनायथिनाय जादों होननानै रेलवे पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। क'क्राझाराव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 22थि गायसनथाय सान फालिनो साखाफारा। अल मेघालया बड' वेलफेयार गौथुमनि बानजायनायाव शिलंआव बैसागु बिदाय फोरबो फालिदों। सेकेन्डारि फरायसालिनि कन्ट्राक्चुएल लोगो फोरोंगिरिफोरा थाखो बयकट सोमावसारनो साखाफारासै। रुंसारि निर्मल बसुमतारीनि गोसोखांथियाव गेवलां सावराय जथुम खुंदों आरो क'क्राझाराव रेलगारिजों सौख्लायजानाय सासे सुबुंनि जिउ खहा। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।